दिनै बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि खौरां मेलनि गेजेरजों बेखौनो जों मिथिहोनो नागिरदों जे जों एक्स एनडिपि धिरोन ग्रुप हिसाबै दिनै बे साननैसोनि गेजेराव जों माखासे बेले बेजेखौ नुहुरबाय थादों। मानो होनोबा जोंनि एक्स एनडिपिफोरनि रिहेबिलिटेसन आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बाथ्राखौ लानानै माखासे समनिफ्रायनो सावरायबाय थादों। बे सावरायनाय बेलायै दाख्लै थांनाय 7 तारिख आरो 14 तारिखआवहाय सावरायनाय जादोंमोन बिटिआरनि सरकार आरो आसाम गभर्नमेन्टनि दानि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टार बिथांजों लोगोसे सावरायलायनायनि गेजेरावहाय जों ससियेल मिडियायाव नुनो मोन्दोंमोन एनडिपि एक्स एनडिपिफोरनि थाखाय रिहेबिलिटेसननि नामावहाय आरो माखासे बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि सायाव गोबांथार सावरायलायनायनि गेजेरावहाय 4036 केडारखौ एक्सेप्ट खालामनाय होननानै जों ससियेल मिडियानि गेजेराव नुनो मोन्दों। आरो बे ससियेल मिडियानि गेजेरजों आरो नुनो मोनबावदों जे 160 करोड़ 160 करोड़ थाखाखौ सेंसन होबाय होननानै जोङो ससियेल मिडियानि गेजेरावसो नुनो मोन्दों। नाथाय जों सोंथि सिखारदों मानो होनबा बे 7 तारिख आरो 14 तारिखआव जोंनिनो सासे सिगनेटरिया बाहागो लानो मोनाखै। बिथाङा बिनि सायाव जेबो मिथिया। मानो थाखाय बिथांखौ लिंहरनाय जायाखै, बेयाव मा जाहोन थायो? बेनिखायनो जोङो मोनसेनि थाखाय सासे सिगनेटरिखौ बिदि खननै जों मिटिङावहाय लेंहरदिया खोब दुखुनि बाथ्रा। लेंहरनांगौमोन। निस्सय मोनसे सन्देह जायो बे मोनसे राजनितिक षड्यन्त्र थानो हागौ नामा? मानो होनबा दानि बिटिआर गभर्नमेन्टनि चिफ बिथां प्रमद बर' आरो बेयावनो माखासे सिगनेटरि जोंहा गबिन्द बसुमतारी बिथाङाबो दंमोन। जों सिन्था खालामनो गोनां जादों आरो जों बेखौनो जों सन्देह खालामदों। मानो होनबा जोंहा थांनाय बिटिसि इलेक्सनावहाय माखासे दोलो भाग भाग जानानै राजखान्थि गेलेनायावहाय गावजों गाव एना एनिया निस्सय जादोंमोन, जाया नङा। नाथाय बेखौ लानानै दिनैसिमबो राजखान्थियारि बोखावखान्थि नियमजों जुदि सोलिलांबाय थायोबा जोंनि एक्स एनडिपि धिरोन ग्रुपखौ बिथांमोना जोगारबाय थायोबा निस्सय जोंहाबो मोनसे सिन्था खालामनो गोनां जायो। बेखायनो आं दिनैनि दिनावहाय दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ मोनसे कुइसन एबा सोंथि सोंनो सानदों। मानो होनबा बिथाङा जोंनि धिरोन बर' ग्रुपखौ गले गले मिथिङावहाय बन्सित खालामनायनि माबा मोनसे षड्यन्त्र दं नामा? दंबा दं बिथाङा डाइरेक्ट क्लियार बुं। आरो नासयनो गोसोबा डाइरेक्ट नासय, खिन्थु राजनितिबाबो इनडाइरेक्टलि नासयनायखौ जों मोजां नुहुराखै। बिथांमोननि जिबायदि बडि लेंगुवेज, बिथांनि बडि लेंगुवेजफोरखौ जों नुहुरोबा जों बिथांनि खाथियावनो थांनो हाया बिदि मोनसे थासारि जों नुनो मोन्दों। बेखायनो जोंबो बाध्यता जागोन गले बन्सित खालामनायनि इसाराखौ मा होनो सानदों? ना बिथाङा धिरोन बर' ग्रुपखौ हाग्रायाव थांफिननायनि बाध्यता खालामनो सानदों नामा? बेखिनिखौ बिथांनिसिम सोंनाय थाबाय। बिनि एन्सारखौ जों बिथां प्रमद बर'निसिम मोनगोन होननानै आसा थिबाय। 36 केडार एनाउन्स खालामखांनायनि उनाव 160 करोड़ जि सेंसन जाबाय। सेंसन जानायनि उनाव बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय सम सम ससियेल मिडियानि गेजेराव जों नुनो मोन्दों मा स्किल डेभेलपमेन्टनि खोथा बुंबाय थादों। आरो नै खोनानो मोन्दों 20 तारिख जुननिफ्राय स्किल डेभेलपमेन्ट क'क्राझारनिफ्राय लागोन होननानै जों खोनानो मोन्दों। नाथाय दानि कभिड सिटुएसननि गेजेरावहाय माबायदि बिसोर स्किल ट्रेनिं होनो सानदों जों बेखौ मिन्थिया। मानो होनबा बेबायदि स्किल ट्रेनिङा सिगांबो उदालगुरि डिजिनेटेड केम्पआवहाय मास मोनथामनि थाखाय जाना थांबायमोन। नाथाय बिनि दासिमबो रिजाल्टआनो जेबो गैया। जों बेनिखायनो खावलायनो सानदों दानि बिटिआर चिफ प्रमद बर' बिथांनिसिम। मानो होनोबा जोंनि एक्स एनडिपिफोरा जायफ्रा रोंगौथि दं, जायफ्रा देहायारि स्ट्रं, बिथांमोनखौ सेथियावहाय साकरिनि प्रायरिटि होनानै उनाव थालांनायफोरखौ स्किल ट्रेनिंनि गेजेरजों थांना थांनायनि राहाखौ खालामनांगौ होननानै बिथांसिम खावलायनाय थाबाय। मानो होनोबा बेबायदि गले गले स्किल ट्रेनिं होनानै मा मोनसे मुलाम्फा जागोनखौ आं नुहुराखै। बेनि थाखायनो बिथांखौ खावलायनो सानदोंदि जायहा फिजिकेलि फिटनेस बिथांमोनखौ थानाय बायदियै जोंनि सुक्तियाव थानाय बायदियै लेखायै साख्रियावहाय सोसननायनि बेब'स्थाखौ खालामनांगौ। बिनि उनावसो स्किल ट्रेनिंखौ होनांगौ। दुखुनि बाथ्रा दिनैनि बे खौरां मेलखौ लिंनायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंहा 7 तारिख आरो 14 तारिखआव बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन आरो एनडिपि रिहेबिलिटेसननि सायावहाय जे गभर्नमेन्ट अफ आसाम आरो बिटिआर गभर्नमेन्टजों जे सावरायनाय जादोंमोन माखासे एनडिपि सिगनेटरिफोरखौ लानानै। दा बे सिगनेटरियावहाय जोंनि बे मोनसे ग्रुप एबा सिगनेटरि बिथां धिरेन बर' सारखौ मोननै मिटिङाव लिंहराखै। बेनि थाखाय जों जोबोद दुखु नांदों। मा जाहोननि थाखाय लिंहराखै? बे लेंहरनि जाहोनावनो दिनैनि बे गोबांखिनि बेले बेजे सोंथिया जोंनि सिगाङाव सिखारदों। मानो होनोबा जोंनि सासे सिगनेटरिखौ लिंहराबा जोंनि बे धिरेन बर' ग्रुपनि माखासे एक्स केडारफ्रा माबायदियै मिथिगोन
आरो मा जानो थांगासिनो दं बेनि सायाव जेबो गुमुरखौ मोननाय नङा। बेनिखायनो दिनैनि दिनावहाय जों खावलायनो सानदों जाहाथे इयुनावहाय राजखान्थियारि खरसबन्ध एबा राजखान्थियारि बखावारि फारागखौ लाखियालासिनो मोनफ्रोम मिथिङावहाय जोंनि सिगनेटरिखौबो लिंहरनांगौ, खावलायनांगौ मोनफ्रोमबो मिथिङाव। होमबासो जोंबो इयुननि हाबाफारियावहाय माबायदि मावलांगोन, माबायदि मावलांनो सानदों बेफोरखौ जों मिथिगोन। बेनि थाखायनो जों दिनैनि खौरां मेलनि गेजेरजों बिथां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ जों खावलायनो सानदों। जेरै जों बयबो मिथिगौ जे थांनाय 2020 जानुवारि खालि जिथु बिटिआर सुक्ति जानानै थांबाय, बिटिआर सुक्ति बे सुक्तिया जियानो जा जेरैखि जाया मानो जों बयबो बजबनानैनो लाबाय। बेखौ दायो मावफुंनांगौ एबा इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि खोथायाव दङ। दायो बे बुस्थुखौ जोङो खालामगासिनो दङ एबा जों बेखौ बजबनानै लाबाय। थ' खोथाया जाहैबाय जों बिनि गेजेराव मोननैसो मोननैसो पइन्ट नुनो मोनगासिनो दङ। खारन सुक्तिनि समाव मोनसे समाव एनडिएफबिआ मोनब्रै फेक्सनाव बिभक्त जानायखौ जों नुनो मोनबाय। दा बिनिनो गेजेराव मोनसे फेक्सना जाहैबाय धीरेन बर', जाय धीरेन बर' बिथाङा आफाद दाजेननायनि आफादगिरि, लेङाइ आफादगिरिमोन। उनाव थांनानै बिथाङा आफादगिरि जानानै थादों। थ' बिनि गेजेराव दिनै बे एकर्डनि दफाफोरखौ एबा इमप्लिमेन्टेसन खालामनाय समाव जों दिनै माखासे बेले बेजेखौ नुनो मोनफैबाय। बेले बेजेया बेनो जाहैबाय दिनै गभर्नमेन्टनि बै बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि जेब्ला मिटिं जायो एबा गभर्नमेन्टनिफ्राय मिटिं लिंनाय जायो, सिगनेटरिफोरखौ लिंनाय जायो, बै समाव सासे सिगनेटरिखौ गालांनानै मिटिंखौ खालामनाय जायो एबा लिंनाय जायो। एबा सासे सिगनेटरि जायखौ जों धीरेन बर' होननाय जायो, बिथांखौ बे अफिसियेल गभर्नमेन्टनि अफिसियेल मिटिङाव लिंनाय जाया। थ' बै खोथायाव जोंहा एसे अजद दङ। बिथांखौ मानो लिंनाय जाया? बिथाङाबो सासे सिगनेटरि, बिथाङाबो सासे बिटिआर एकर्डनि सासे मोनसे बाहागो एबा मोनसे फेक्सन, बिथाङाबो सासे गुरुत्त माने इम्पर्टेन्ट सासे लिडार बे सुक्तिनि सायाव। थ' बिथांखौ मानो लिंनाय जाया? थ' बिथांखौ लिङा माने खोथाया मा बुजायदों बै खोथाखौ जोङो माने बेयाव जोंहा एसे आपत्ति दङ। मानोना बिथांखौ लिङा एबा लिंनानै सावरायनायाव बिथांखौ बाहागो लाया, बिथांखौ गुरुत्त होनाय जायाखै। थ' बे जोंनि मोनसे अजद। आरो नैथियाव जेनेबा दिनै थांनाय माने सरकारा एबा बिजेपि गभर्नमेन्टआ फोसावदों जे 4036 केडारनि एनडिएफबि एक्स एनडिएफबि 4036 केडार्सनि मोनसे लिस्ट फोसावदों एबा ओंखारदों, जों नुनो मोनदों। थ' बे लिस्टआव जोंनि फेक्सना दंना गैया एबा जों प्रपार एबा जेनुइन हार्डकर एनडिएफबि एबा केडारफ्रा दंना गैया, बै खोथाखौ जोङो एसे साननो गोनां जादों। जों आरोबाव मिथिनो मोनबावदों जे 160 करोड़ माने 160 करोड़ रां माने गभर्नमेन्टआ बावैसो सिगां एनडिएफबिनि मुङै सेंसन खालामना होबाय। ओमफ्राय बै सेंसन खालामनायनि उनावनो बायदि खोथा फैबावबाय जे स्किल डेभेलपमेन्टनि ट्रेनिं होनाय जागोन एबा बेखौ साबैसे एनडिएफबिनो होनाय जागोन, बे 4036नो होनाय जागोन ना बले स्पेसियेलि माबा मोनसे होनाय जागोन, जों बे बुस्थुखौ जोङो मोजां मिथिनो मोनाखै। दा खोथाया जाहैबाय दिनै स्किल डेभेलपमेन्टखौ जों सिगाङावबो स्किल डेभेलपमेन्टनि ट्रेनिंखौ सिगाङावबो होखांबाय। 6 दान बा 4 दाननि थाखाय जों सिगाङावबो बे ट्रेनिंखौ जोङो जोंनिनो अदालगुरि डेजिगनेटेड केम्पआव खालामनानै होखांबाय बे ट्रेनिंखौ लाखांबाय। नाथाय लाखांनायनि उनाव दिनै ना बिनि माबा मोनसे थाखा फैसानि माबा मोनसे फैखो ना जोंनो सार्टिफिकेट होदों ना बले डिप्ल'मा बिनि जेबो माबा गैया। थ' दिनै आरोबाव बे स्किल डेभेलपमेन्टनि खोथाखौ बुंबाय थानाय जादों। थ' दिनै मा खालामनो नागिरदों बे खोथाखौ जों बुजिनो हायाखै। थ' गतिके जों बिटिआर गभर्नमेन्ट एबा जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ मानगोनां जोंहा प्रमद बर' बिथांनिसिम जोंहा बेखौनो खावलायदों एबा जोङो जिथु सुक्तियाव लिरनाय बायदि, जिथु रादायाव लिरनाय बायदि जायफोर दफाफोराव जों मोननो गोनां, जों नुनाय मथे, जों बुजिनाय मथे जों दिनै बैफोर
मोनथायनिफ्राय हयथ' डिप्राइभ जानो थांगासिनो दं नामा एबा जोंखौ जानगाराव दोननो नागिरदों नामा जोंनि गोसोआव दिनै बे मोनसे माबाया जाखांफैदों। बेनिखायनो जों दिनैनि बे प्रेस मिटखौ लानाय जादों आरो जों खावलायदों प्रमद बर' बिथां मानगोनां बिटिआरनि चिफ बिथांनिसिम जों खावलायगोन जे राजनिति बांद्राय राजनिति खालामालासिनो एबा राजखान्थि खालामालासिनो बयखौबो समान गुरुत्व होनानै समान नोजोरजों बयखौबो अननायनि गेजेरजों समानै लांफानायखौ जों दाबि खालामगोन। जुदि बिदि जाहैयोब्ला जों उपाय गैया बाध्य जागोन जों उनाव आन्दलन खालामनो गोनां जागोन स्ट्राइक खालामनो गोनां जागोन। जुदि जों मोनथारनांगौखौबो जुदि जोंखौ जुदि बोखानानै दोनोबा एबा होबथानानै दोनोबा जोंनि दैदेनगिरिफ्रा अब्ला जोङो उपाय गैया बाध्य जों जानो हागौ सोरबाया हाग्रायावबो थांफिननो हागौ सोरबाया आन्दलनबो खालामनो हागौ बे गासिबो जानायनि सम्भाबनाया दंथारो। 2436 केडारथ' जों जियानो जादोला जोङो बे प्रेस मिटनि गेजेरजों जों खावलायगोन जे दिनै जोङो दिपेन बर' बिथां फरायसा आफादनि आफादगिरि बिथांनिसिमबो मोनसे खावलायनाय जिहेतु बिथांमोनाबो एबसुआबो बे सुक्तिनि मोनसे बाहागो एबा सिगनेटरि थ' बिथांमोना एसे नोजोर होनानै बयखौबो समान नोजोरै लानानै